long live. UPPL long live. Toshomani Brahma long live. Toshomani Brahma long live. Brahmapura long live. Brahmapura long live. Brahmapura long live. UG Brahma long live. UG Brahma long live. Rendranathari long live. Rendranathari long live. Rajanathari long live. ভাইখিনি আপোনালোকে আমাৰ লগত ইয়াতে উপস্থিত হ'ল তো এইটো কাৰণে আপোনালোকক ভোট কোৱা কাৰণটো হ'ল আমাৰ ছেপ্টেম্বৰ মাহত ডাঙৰ মানুহ এটা ফিক্সাৰ আছে দেখিছে না গভৰ্ণমেণ্টত কাম কৰি থকা হৈছে আৰু যে আপোনালোকে দেখিছে যে ইয়াতে যিমানখিনি আমাৰ ইয়াত ভোট খাইছে চব মানে গৰীব দুখীয়া মানুহ হয় না ৰাইজ হয় না তো কেণ্ডিডেট আছে এই ৰাষ্ট্ৰীয় নামত ৰাজনীতি কৰাটো উপযুক্ত মানে কেণ্ডিডেট আমাক লাগে আগৰ সময়ছোৱাত আমাৰ প্ৰতিটো মানুহ আমাৰ পলিটিকেল পাৰ্টিৰ পৰা যেনে তেনে মানে হাইকমানে কেণ্ডিডেট দিছে বুলি মানে এইটো আমাৰ পৰা জাপি দিয়ে হয় না আমাৰ ওপৰত জাপি দিয়ে কিন্তু আমি যাক Rajanathari long live. Live. Toshomani long live. Jai UPPL. Jai UPPL. Jai UPPL. Jai Toshomani. Jai Toshomani. Toshomani long live. Toshomani long live. Toshomani UPPL zindabad. UPPL zindabad. UPPL zindabad. Toshomani Brahma আমাক লাগিবই Toshomani Brahma আমাক লাগিবই Toshomani Brahma আমাক লাগিবই Toshomani Brahma আমাক লাগিবই জয় UPPL জয় UPPL नोंथांमोना दिनै मानि थाखाय निफ्राय सुबुं थुबुरमा जानो गोनां जाखो जोङो बेवहाय दिनै सुबुं थुबुर जानायनि मेन जाहोनानो जाहैबाय जोंहा 8 नं दतमा समष्टियाव केन्डिडेटआ दासिमबो फाइनाल जायाखै बावैसो सिगां माखासे केन्डिडेटसफोरनि मुंखौ माखासे समष्टियाव फोसावनाय जाहैबाय नाथाय दतमा 8 नं समष्टियाव फोसावनाय जायाखै दा बेखिनियाव जोङो रायजो राजाया बे ओनसोलनि रायजो राजाया मोनसे हास्थायदों जाहाथे बे 8 नं दतमा समष्टियाव तसमानि ब्रह्म बेखौनो केन्डिडेट हिसाबै मोननो हायो जों बेखौनो हाइकमान्डआव अर्थात माननीय जोंहा बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो पार्टिनिनो नेहाथारि राजु कुमार नार्जारी आरो आफादगिरि जोंहा रोनगोरा नार्जारी बिथांमोनखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना नैबे 8 नं दतमा समष्टियाव तसमानि ब्रह्मखौनो केन्डिडेट हिसाबै थिसनहरो बेखायनो जोंनि आशा आरोखि जुदि नोंथांमोननि हास्थायनाय बायदि दतमानि ब्रह्मखौ बिजाथि महरै हराबा नोंथांमोना मा जोंहा हाइकमान्डनि गोजौसिन जों जेबो राहा लानो हाया थेवबो जों बारे बारे रिकुवेस्ट खालामगोन बिथांमोनखौ जाहाथे बेखिनिखौ जोंनि रायजो राजानि बाथ्राखौ एसे सिन्था खालामनानै जायगानि उन्नतिनि थाखाय रायजो राजाया जेखौ लुबैदों बे मथे जाहाथे मोजां सासे जोंनि व्यक्ति नांगौ जायगाखौ उन्नति खालामनोब्ला जोंहा केन्डिडेटआबो थिग जानांगौ केन्डिडेटनि सायावबो सोनारो बेखायनो जोङो बिथांखौनो जोङो पसन्द खालामदों जाहाथे बे दतमा समष्टियाव बे बिथाङा जथेस्थ रायजोनि खामानि मावगोन जायगानि उन्नति मावनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों बेखायनो जों बिथांखौ हास्थायदों नोंथांमोननि लुगैनाय बायदि जुदि बिथांखौहाय बिजाथि महरै हरोबा नोंथांमोना जौगानायनि एबा देरहासारनायनि थाखाय माबायदि मावनो थांखि लादों बेवहाय जथेस्थ रायजो राजाया जोंजों दङ जोङो बिथांखौ जुदि केन्डिडेट हिसाबै मोनोबा जोंनि रायजो राजाया गोख्रों भाबै माने अर्गानाइज खालामगोन आरो बिथांखौ देरहाहोनायनि निश्चय प्रसेसटा लागोन जोंहा मिजिं दङ जे बिथांखौ देरहाहोनो हागोन बे जोंनि रायजो राजानि आसा